BPFनि वार्कारानो BPFनाव हाबगासिनो दं। आङो UPPLनिफ्राय फैदों। आं UPPLआवहाय सेन्ट्रेलाव अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो बेजों लोगोसे मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो। बिसायख'थिया एबा इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगो गोबां दुंहाव थासारि जोंनि बिटिआर ओनसोलनि राजनितिक दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव मुं सुलायनाय गावजों गाव नासयलायनाया जोबनो गैला आरो गुबुन फारसेथिं दैदेनगिरिफोरनि दोल सोलायनाय आरो गुबुन फारसेथिंजाय रायजो राजानि बा भटारफोरनि बा सापर्टारफोरनि दोल सोलायनानै बेयाव हाबलाय बैयाव हाबलाय बिदि जानाया कमन जाथारबाय। दा बेनि गेजेरावनो जों बयजोंबो सिनायजानाय आरो बिथांखौ माबायदि होननानै बयबो सिनायो UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा माखासे बिबुंथि होदों। बिथाङा ओरैबायदि माने राजनितिकनि निसाया ओरैबायदि दावखोबाय जे बिथाङा माने MP जानो MPनि टिकेट मोननो बिनायावबो लाजिनाय मोनाखिसै बिथाङा आरो बेजों लोगोसे बिथाङा माखासे खोथा बुंबावदों। भिडिअखौ नायदो भिडिअखौ नायबानो बुजिखागोन। गाबोन जुदि आंखौ हानजाया बुङोबा दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन। BPFनि वार्कारानो BPFनाव हाबगासिनो दं। साफा सानै BPF दोलोनिफ्राय BJPआव थांनाय साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकि होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों। ओजों गाहायाव फैनानै बिथांमोना BJPजों दावहा नांगासिनो दं। बिथांमोना BJPनि कर्मिफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द खालामनांगौ। जे सरकार आराय बोसोरनि एसे बारा जाबाय बेयाव जे जोंनि खामानि बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। दिनैहाय बयबो न' मोनदों, न' गैयैफ्रा न' मोनदों। राजखान्थिनि दैदेनगिरि जामालाय इसिबां नंथारै खोथाखौ बुंनो हायोना? बिथांमोननि दोलोनिफ्राय फैनानै BPFआव जयेन जामारदोंना जामाराखै नैबे भिडिअनि गेजेरजों नायदो। जोङो मोनसे समाव परिबर्तननि सार्थआव जोङो UPPLआव खामानि मावदोंमोन। नाथाय जे प्रमद बर'नि सरकार बिथांखौ जि नुबाय 3 बोसोर बिथाङा सरकार सालायबाय। नाथाय बिथाङा गासैबो बिथाङा थगायनानै रायजो राजानि सेराव नंखाय बाथ्रा होनानै नंखाय बाथ्रा खोथा होनानै बिथाङा खुनु 3 बोसोराव 3 बोसोर सरकाराव बिथाङा रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै। जोंनि BTCआव जिखिनि माने खेमथाफोर दंमोन बे खेमथाया लासैनो गोमालांजोबनो हमबाय। दा बेखौ जों नुहुरनानै जों नुनो मोनबाय जे बे UPPL सरकारा जिबायदि खामानि मावदों बे बिथांमोननि खामानि मावनाया जोंनि बे BTC ओनसोलनि थाखाय स्पेसियेलि बर' जाथिनि थाखाय मोनसे गिदिरथार खहा बेखौ जों नुहुरनानै दिनै बे UPPL सरकाराव थानानै दि जों जेबो खुनु दिनै माने डेभेलपनि खामानि मावनो हाया बेखौ जों स्पष्ट भाब नुहुरनानै UPPL पार्टिखौ जों दिनै नागारनानै BPFनि जे आदर्श बेखौ जों नुनानै दिनै जों BPFआव जयेन जानाय जाबाय। दिनै BPFआव जयेन जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो UPPLनिफ्राय फैदों। आं UPPLआवहाय सेन्ट्रेलाव अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन। নাই UPPL সরকার বুলি গলে তার কোনো বেছে নাই, এটো লিলি সরকার হয়। একচুয়ালি BPFৰ যেটো নীতি আদৰ্শ আজি বড়োলেণ্ড BTC গঠন হোৱাৰ মেইন ইম্পৰ্টেণ্ট পাৰ্চন হিজ হাগ্ৰামা ছাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে যেটো এটা শ্লোগান দিছিলে আমিও মানে মানুহৰ লগত ঢৌত সেইফালে গুচি গৈছিল। भिडिअखौ नायनानैथ' हमनो हाबाय जे राजु नार्जारिया सैथो खोथाखौ बुंदोंमोन ना मिसा खोथाखौ बुंदोंमोन आरो बिथांनि राजनितिकनि निसाया ओरैबायदि जाबाय थिखिनियाव दावखोनानै माने गावखौनो आन्दाज मोनैसो जालांबावबाय। लाजिबावला टिकेट बिनो थाखाय दावहारु बायदि बारसोमगोनसो होनबावबाय। आरो भिडिअ मोनसे दंबावो सोनाब क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारि साराबो UPPL दोलोखौ माबा मोनसे बुंदों माबा थैहां समाव बखिनो मायनो एसे नायदो बेखौबो इन्टारेस्टिंथार। आरो बिनि उनाव आं बेजों एखे लोगोसे दिन्थिनोसै हाग्रामा महिलारि साराबो माखासे बिबुंथि होदों बेखौबो नायलांबानो जाबाय। राइजर धन सम्पत्ति আজি তেওঁলোকে মানে উন্নয়নৰ নামত দুৰ্নীতি কৰি লুটপাট কৰা চৰকাৰ। ইয়াৰ কাৰণে ৰাইজ তেখেতসকলক একদম আজি স্বামী স্ত্ৰীৰ মাজত যেনেকৈ বিবাহ বিচ্ছেদ কৰা হয় এই ধৰণৰ দল আৰু ৰাইজৰ মাজত বিচ্ছেদ হোৱাটো আমি দেখা পাইছোঁ। আৰু এই বিচ্ছেদ হোৱা
ৰাইজে ওলাই আহি পেলাই আমাৰ দলত যোগদান কৰিছে সেইটোকে সহ্য কৰিব নোৱাৰি নাৰ্ভাছ হৈ পেলাই এতিয়া মানুহ এজন মৰাৰ আগতে শেষ কৰাৰ আগত শেষ জীৱন নিজৰ যিটো ওলাই যোৱাৰ আগতে কিবা কিবি বুকিয়ে ঠিক তেনেকুৱা ধৰণৰ BPF দল মানে UPPL দলৰো মৰি যোৱাৰ আগতে আবুল তাবুল বকাটো আৰম্ভ হৈছে ইয়াত একো গুৰুত্ব দিব লগা নাই খৈৰাবাৰী ব্লক কমিটি BPF দলৰ আণ্ডাৰত যিটো জইনিং চেৰেমনিয়েল প্ৰগ্ৰাম ইয়াত BJP আৰু UPPLৰটো বেছি হয় বাকী কংগ্ৰেছ UDF আৰু GSP এনেকুৱা দলৰ পৰা আছে মেক্সিমাম BJP আৰু UPPLৰ মুঠতে 400+, UPPLও 400+ আছে BJPও 400+ আছে নাই নাই UPPLৰো সোমাইছে লিডাৰো সোমাইছে কৰ্মীসকলো সোমাইছে BJPৰো লিডাৰো সোমাইছে কৰ্মীসকলো সোমাইছে মুঠতে আৰু বহুত যোগাযোগ কৰি আছে BJPৰ কেইজনমান লিডাৰে আৰু অতি সোনকালে আমাৰ দলত সোমাব UPPLৰ কিছুমান লিডাৰো অতি সোনকালে আমাৰ দলত সোমাব মুঠতে বেয়া নহয় খুব ভাল যে আমাৰ অভিযানটো হ'ল প্ৰমোদ বড়ো হাটাও BTC বাঁচাও এই অভিযানৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লগ লাগি আমাৰ দলক সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিছে এইটোৱেই সিম্বল बे गासैबो भिडिअखौ रायजो राजा नोंथांमोना नुबाय नुनानै दा गोसोआव माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामहरदो बेयोथ' जानानै थांबाय दानिया जाहैबाय जाख्ल'नाय गैयै आरो परिबर्तन सरकारा BCDC लेभेलाव माबायदि कारापसन खालामदों माबायदि अयनाय खालामगासिनो दङ बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे नायनानै लादो जाथाया जाहैदों फेरेंगासारनि समष्टि थाइखाजरा BCDCनि आन्दाराव PMAYआव न'नि सोमोन्दै भिडिअखौ नायबानो बुजिखागोन अन्नानै नायदो भिडिअखौ जोंनि PMAYआव न'आ दङ 26टा बेनि गेजेराव गंसेबो न' दाबो क्लियार जायाखै खालि मेम्बारनाल' जादों जोंनि थाइखाजरा BCDCनि चेयारमेन मेम्बारा सोंब्ला बुङो भिडिअसो मिथिगौ मेम्बारा सोंब्ला बुङो चेयारमेनखौ चेयारमेना सोंबा बुङो भिडिअखौ हयथ' माबा मोनसे बिसोर साथामनि गेजेराव प्लानिं दङ दासिमबो जायाखै बे लांदां लुंदां गोलैसोनानै गरिबफोरनि न'खरा दाबो अखा बांखायैनो दङ खनथामबो बख'जोबना हरजोब्बाय आं जब कार्डनि न'नि गाव बे हाबबाथाय बख'नथिनो हाबबाथाय बख'नथिनो खेबथामखौ बख'ना हरबाय आबैया हरजोब्बाय गासिनो थाइसेबो लाखियाखै दा थाइसेबो गैया साहा लोंनोबो हरा होआ फुनिनो मेम्बारनो दाख्लिबो बुंखांबाय आं र' आयं र'सो मा लुबैयो आबै दा न'खौ कमप्लिट खालायनांगौ बियो न'खौ कमप्लिट खालायाबा आंलाय फाथो थानांगौ बुरि मानसि थानो लुबैबाय बे गासैबो भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामहरदो नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो बिथा खालामनानै आङो भिडिअखौ सोदांनो सेस्था खालामगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो आं गोदान गोदान भिडिअ लाबोगोन प्लिज कमेन्ट खालामहरदो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि